First ini lukurongno World Indigenous Day जों हाव तंगै सेलिब्रेट खाइमालिया हाइपनो बुद्ध आसाय माने हा पवित्र बुद्ध आसाय माने हा अजे बिहार नि हा नि सिमि जों समाय तांगै दफाने फियगनानि जे नखर माने अ समायनो पुरा खाइनाय नु सल्युशन नु रेस्ट नि जे खरां तिसा माने खरांनो बाय थांखायना बागै दिल्लीनि बखा जाखौै दंमानि बिसिङनो जों जे सुगुसु जाफानो सिनि सानि जेरि सा तंमानि जे तंमानि अमबायनो जों World Indigenous Day no जों सेलिब्रेट ते मुइतो खाइ तंगो World Indigenous Day नि सालो लुकुरंनो मनो मुइतो खाइना मुसंगो सिनि हाव सिनि शासन करै हानि बसार नथानि क्षमता करै हानि बसारक निथानि जों तिनि फ्यूचर करै हानि बसारक तिनि सागनि हाव थंजागै तंमानि अबनो मुइतो रिक्साबै जतन थानसां लायदे फाइनाय सालो सिनि हाव यक सामा सालनुंना बागै जतन नरक तियारं लायसिदे कॉकनो मेसेज रहरो तै कबां कॉक सना थांगिया तै कैसा कॉक बेलाय इम्पोर्टेंट मेसेज आं तिनि आनि फेसबुक अकाउंट डेविड मुरा सिंह आनि फेसबुक अकाउंट तंगो ब्लू टिक मार्क रजाक आबनि बिसिंतै बेलाय इम्पोर्टेंट मेसेज रेखा आबो मेसेज जोंखा आनि लगे जारा हिमै तंनाय रक बरक साबो बरक तामो टेक खाइनाय ताम या करिनाय आनि लगे फाइ हिम पाइका आबनो सिना बागै आनि फेसबुक लाइव न नरक नायदे तै कैसा कॉक नके जरा मीडिया रनो दया खाइनाय मीडिया रक तिप्रासा लाइट माइंडेड दफानो हमजागनाय मीडिया रक सिनि मीडिया रक बुइनि तलान मा तंगो बुइनि दफानि मीडिया रक बाहाय कानो अटैक खाइ तंखा बाहाय के आनो सिट्रास स्नामैनाय आनो हामिया खाइने ने बागै बरक साल हर फैयासे खाइने बरक चाति गय तंलाय कानो वान सब दिन नाइसिदि सिनि मीडिया रनो कबगो अ जानि फेसबुक लाइव डेविड मुरा सिंह अकाउंट नंबर अपलोड खाइनाय जतने जानि चैनल किसार लाइदे अ जागावो बेलाय इम्पोर्टेंट अ दफानि जे चबावो आं साइचुंगिया आनि लगे साब पुसुं करते सेक्रिफाइस खाइफिका आबनि किचिचा आं कक्थाय थाइसे थानि साजाक दं आबो लुकुरक सिना नांगौ लुकुरक बुजिना नांगौ सांनि माले फैसै चबा खनि रक बनि पुमुखां बाहाय बरक बाहाय के खाय आबन रक लुकुरक सिनानि अधिकार दं आबनो सिरना बागै नरक इसना हेल्प खाइदे फेसबुक लिंक न थाङै डाउनलोड खाइने जर हमना किसान न्यूज सालावदे आबनानि कैसे कबकम वर्ल्ड इंडिजिनस डे नि सालो तै हाइने हाय चिनि मीडिया चिनि तिप्राहानि लुकुरक जारा न दै मानु यात तै पाइ खानै रहनाय रक हासुगो तंनाय रक जारा न रां करै माइरं पाइनानि रां करै फानानो रां 500 रां रहनाय रक जारा न पुसा रोगि फानोसे पुसानो रोगि हॉस्पिटल प्लांनानि बंग रां करै अथसा रां सुबाय रहरका ओ बरक रक ओ लुकुरक ओ हमजाक मुं ओ माया गोनां सिनि लुकुरक यगनानि मुसुकजाक सिनि लुकुरक नरनो जतनो पाइफ्लाया हामबाय ते वर्ल्ड इंडिजिनस डे नि सालनो जतनो खाका हामिया पास हामबाय खुलमखा तिप्रासा आयु लक्थं आते कैसा को पाइथाक ते कैसा को बुबाग्रा सिनि बुबाग्रा माया गोनां बुबाग्रा तमैनो आं सिनि महैचोबा खाइनानि सपोर्ट मानै दंगो कारण गोबां पलिटिकल लिडार अफ थंजों दं काके चबा खाइमानो चाजा गया चबा खाइमानो केबेंगो निजे खाइमिया बै खाइमानो खाइरना नाया महै गोबां बरफ दङ बेयाव बुबाग्रा किसा जुदा बदफानि बागै जे मानसा आगरतला दिल्ली लाइ सबै दङ जे मानसा कक साबै दङ जे मानसा गानो सुबाय दङ दै दफानि बागै सय चबा खाइगोन आ जागाव ब सब समयनो आ जागाव सिगाङैनाय म साखथरिनाय खा कुपुर बाय बतिनि लगेरबो दै आरो जागाव सपोर्ट खायो अक्सिजेन रो आमन बागै बुबाग्रा नबो पाइप लाया वालि हालो हामबाय नों मणिपुर तंगैनाय जे मणिपुर रो वर्ल्ड इंडिजिनस डे पालायनो थांमाने निनि लामा दै निनि जे आ जागा थाङै जे सबै आबो एचिभमेन्ट खाइथों सक्सेस जों वर्ल्ड इंडिजिनस डे न मनो ईश्वर थानि मताय थाना सुरि उतै कब हामबाय।